खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरग्रोनाय थाबाय। दिनैनि ब्लगा ओरैनो सिम्पोल ब्लग। न'आवनो थानानै आं मा मावो मा खालामो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन। बाबुआबो स्कुलाव थांबाय, बोरायाबो अफिसाव थांबाय, आं हारसिंसो दा न'नि खामानिफोरखौ मावनोसै। बिदिनो न'आव दैलि जिखिनि खामानि जायो बेखौनो मावगोन आङो। बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होनना भिडिअखौ स्टार्ट खालामदों आरो आङो। जेरै हिन्जावफोरनि खामानियाथ' दैलि बेनो जि जोम सुनाय, न' बां लिरनाय, खांसि खुरै सुनाय बेनो आरोना। फुंनि बासि खामानि मावनाया बयनिबो थाखाय मोनसे कम्पालसरि बायदि हिन्जावफोरनि खामानि बेखौनो आं नोंथांमोनजों लासै लासै शेयार खालामगोन। लोगोफोर, आंनि खामानिया स्टार्ट जाबाय। बयबो गावबा गाव डिउटियाव थांबाय, आंबो आंनि डिउटियाव नांनोसै। आं दा बेमाजों साफा खालामनायनिफ्राय खामानिखौ स्टार्ट खालामदों। आं मोननैबो रुमखौ साफा खालामग्रोना लाग्रोनोसै। गेजेर गेजेर साफा खालामबाय थानांगौ जायो। सानथाम सानब्रैयावनो बेमाया जे खायो नालाय, लेथ्राबो नुयो नुनायाव। बेनिखायनो आं गेजेर गेजेर नायनानै बिदि खालामबाय थायो आरो जोंनिया रुमाबो बारा मोननैल' रुम, बारा नङा। आरो फेनखौबो आं बेजोंनो साफा खालामो, आं मोनहास'आ गोजौखौ। बेनिफ्राय बिदि नङाखि आंल' साफा खालामो, बोरायाबो खालामो। बिदिनो ओमफ्राय गेजेर गेजेर मावबाय थानायानो जायो आरो। थेवबो थाब थाब लेथ्रा जायो। लामा खाथि जोंहानि न'आ, धुला बाला हाबबाय थायोना, बेनिखायनो न'आ लेथ्रा जाबाय थायो थाब थाबनो। ओमफ्राय बिसना सादोरफोरखौबो गासैखौबो आं चेन्ज खालामगोन दिनै। सफानि हि जन्माष्टमीनि थाखाय दो गारनांगौ नालाय, बेनिखायनो आं बेफोर खामानिखौ थाब थाब मावो। ओमफ्राय बे रुमनि आङो ड्रयिं रुमनि सफानि जि बा बेडशिटखौ आं थाब थाब चेन्ज खालामा। मानो होनबा जोंहाथ' बेयाव बारा मानसि गैया नालाय, जों साथामल', आरो बे रुमाव रावबो उन्दुनायबो जाया, ओंखायनो लेथ्राबो जाया। बेनिखायनो आं माने थाब थाब चेन्ज खालामो आरो सप्तानैफोराव खेबसे चेन्ज खालामो। बिदिब्ला आं बेडशिटखौ बग्रोना लानोसै आं दा। सानबिबार जाना मिनिखैरो थाइनै मेगनावनो गेवलां बारफैयो। ओमफ्राय बिदिनो बेडशिटखौ बखांनानै सफानि जिखौबो बखाना लानोसै। आङो सफानि सेटखौ मोननै माने मोनथामानो दङ आंनियाव। आङो गेजेर गेजेर कालार चेन्ज खालामना बयो, मोजांबो नाङो। न'आव चेन्ज खालामना एसे कालारफुल चेन्जिं नुबोला गोसोखौ मोजां मोनो, गाव गावनो नायनानै। बिनिखायनो आं बेबायदि, आरो न'खौ एसे स्र' नुयोबा मोजां मोनो आरो गाव गाव नायनानैबो, नङा होमबा लोगोफोर? आं डास्टिंखौबो खालामगासिनो थाखायो, दैलि खालामो आङो कलिन होनानै। मानो होनबा गुफुर गुफुर नुजायोना काटनि माबायाव। ओमफ्राय बे खनानि बेयाव थानाय गासिबो बाबुनिनो एवार्ड स्कुलनिफ्राय मोननाय, बेखौ जों बेवहायनो साजायना दोनो, भितोराव दोना, नुनाय हिसाबैनो दोनो गासैखौबो। बेनिफ्राय आंनिया ड्रयिं रुमा जानायनि उनाव बेडरुमाव हाबफैबाय। बेडनि आङो गासैखौबो धुलाखौ आं डास्टिं खालामग्रोना लाग्रोनोसै। बेखौ डास्टिं खालामखांनानैनो आङो बेडशिटफोरखौ चेन्ज खालामखागोन। मानो होनबा आरो आङो बेडरुमनि बेडशिटखौ आङो सानथाम सानब्रैयावनो चेन्ज खालामबाय थायो। गरमाव एसे बोरैबा मोनो आरो, बेनिखायनो आं थाब थाब चेन्ज खालामो। बेयाव फट' फ्रेमफोरखौबो धुला बालाफोरखौ बुस्रिजोबखाना लाबाय। मानो होनबा आङो दिनै गासैखौबो बेमाजिफोरखौ साफा खालामना, फेनबो साफा खालामदोंमोन नालाय। ओमफ्राय दा बेडशिटखौ बग्रोना लानोसै आङो। बेडशिट बनायाव आंनिया एसे टाइम नांगौ जायो आरो। आं बेडशिट गोलाव गुसुं जाबा एसे बोरैबा, बेनिखायनो उन सिगां नायनानै बनायावनो एसे टाइम नांगौ जायो। जाहारनिनो सिखिरि जाना बिरफैयो सना गोरबो जाहाराव, मुफा माफा समायना नोंनि। आंनिया बेडनि बेडशिट बनाया कमप्लिट जाबाय। ओमफ्राय आङो साइडआव थानाय टेबोलफोरखौबो आं क्लिन खालामखायो। आरो दैलि खालामबा एसे इजिबो जायो। मानो होनबा डिप क्लिनिं खालामबाय थानायथ' जाया, जोङो गोबावजोंसो खालामनाय जायो। थेवब्लाबो धुला बालाफोरखौ हुगारबाय थाबोला एसे थाब इजि जाहैयो आरो। जेब्लायबो बेनो खामानि नालाय, बेखौनो मावबाय थानाय जायो। बेनिखायनो एसेबां धुला जेनेबा हाबो जोंनिया न'आव, थेवबाबो एसे हुगारबाय थाबोला एसे साफायैनो थायो आरो बे टेबोलावथ' जोंहानिया बारान्दायावनो थायो बे टेबोला जोंनिया ओंखाम जानायबो गासिबो खामानिया बेवहायनो जायो। बाबुआबो बेवहायनो हमवर्कफोरखौ खालामो। ओमफ्राय लेपटपखौ बेनिखायनो बेवहायनो दोननाय जायो आरो जों बेवहायनो थायो बे लेपटपा। लोगोफोर, आं किटचेनखौबो फुङाव क्लिन खालामखायो। मानो होनबा सानजौफु ओंखाम संनो हाबोब्ला खमसे खम नायनानै मोजां मोनो आरोना। संनाय समाव साफाबा गावनो
जेब्लायबोथ' बेवहायनो जोंनिया खामानिया नङा होमबा फुंनिफ्राय मोनायालागै हिनजावफोरनिया संनाय खावनायावनो जेसे साख्रि मावबाबो हिनजावफ्रा इसिङाव हाबखानो गोनां जायो आरोना बेनिखायनो इसिंखौ क्लिनबा मोजां मोनो आरो गावनो आं दा मोननैबो रुमखौ सिबग्रोना लाग्रोनोसै Saya maya समायना महर मिनि खैरो दुंहाव फागुन सोलेरा दुंहाव गोसो गोरबो थांहां फैहां रोजे आख' फाख' जोंहा बेथि उनथि सेथ्लाबो मोनसे दं नालाय बेथिनो गासिबो खामानि आंनिया जायो जि सुनायनिफ्राय आं मेसिनखौबो बेथिनो दोनदो पाइप लगायनानै आं बेयावनो जि जोमखौबो सुयो ओमफ्राय सेथ्लाखौ सिबग्रोना लानायनि उनावसो आं जिखौ दायो सुगोन ओमफ्राय बेयाव आङो दा हराव सुनाय खांसि खुरैफोरखौ बास्केटनिफ्राय गावनि जायगायाव दोनग्रोना लानोसै ओमफ्राय फुंनियाथ' फुंनि खांसि खुरैया गोबाव बुरजा ओंखारबाय बेखौ होना फैनोसै बिफाङाव पियास बिलाइ आलु फारसेथिं जिबो सुगासिनो आङो लोगोफोर खांसि खुरैखौ सुग्रोना लानोसै मेसिनबो सलायगासिनो आं जि सुगासिनो फारसेथिं खेबसेयावनो मोननै खामानि खांसि खुरैखौ थाब सुनोसै ओमफ्राय मेसिनबो सलायगासिनो नालाय फारसेथिं मोननै खामानि खेबसेयावनो जाखायो आरो मेसिनजों हि सुबा किन्तु आं जिखौथ' बारा मेसिन सलाया आं जि खालि बुरजा जि जायो अब्लासो आं मेसिन सलायो बांसिन आखाइजोंनो सुयो आङो खांसि खुरै सुखांबाय लोगोफोर हिबो सुबाय थादो हि लामहैनोसै आं दा जियाबो खावसे सुखांबाय आरो जिखौबो लामनो थाखाय बुरजा जि सुबा एसे प्रब्लेम जायो लामनो गासैखौबो खेबसेयावनो लामजाया ओमफ्राय खेबनै खालामनांगौ जायो आरो थेवबो जेबो नङा दिनै सान्दुङा गोसा थाब रानखागोन नालाय आं दा न'खौ लिरग्रोना लाग्रोनोसै गासैखौबो खामानिया जोब्बायानो आंना न' लिरबाथाय ओजोंहाय दुगैबानो जासिगोन जि जोमबो सुखांजोब्बाय आङो सानबिबार जाना मिनि खैरो थाइनै मेगनावनो गेवलां बारफैयो सानबिबार जाना मिनि खैरो लोगोफोर गासिबो खामानिया जोबखांबा आं इदिनो हारसिंनो गिदिं नायो आरोना अबे रुमथि माबायदि जाना दङ रुमा नायनानै मोजां मोनो गोसोखौ क्लिन जाना थाबोला गोसोफोरा स्रां जायो आरोना सान्दुं दुंदो मोजाङैनो रानखासिगोन जियाबो गासिबो लोगोफोर आंनि खामानिया जोब्बाय गासिबो जाजोब्बाय हि जोम सुखांबाय न' लिरखांबाय फुंनिफ्राय बेखिनियानो आरो जोंनिया मावनाया आरोना बिसोर थांखांनायनि उनावसो मावो आं बाबुआबो स्कुल थांखांबा आरो बोरायाबो अफिसाव थांखांबासो मावो ओंखायनो खामानियाबो आंनिया एसे लेट जालायलाङो ओमफ्राय दा ओंखाम संनो टाइमबो जाबाय ओमफ्राय जि जोमखौबो बुजायैनो सुदो आङो मानो होनबा जन्माष्टमिबो फैगासिनो नालाय दो गारखानाय बायदिनो जाखाबाय बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन अननानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो